गोजोननाय थाबाय सानैसोबो रायजो जानायनि जोमै बायदि बिरबाय थाथों हारिमुनि नाजानायजों खौसेथिनि मोन्थोरजों हीरा बायदि जाना थाथों अरायबो मुगा हारिमुनि नाजानायजों खौसेथिनि मोन्थोरजों हीरा बायदि जाना थाथों अरायबो मुगा बहाय जुदि थाबाय थानांगौ जायोबा बेखौ मावफुंनांगौआ साफ्रोमबो व्यक्ति आरो मोनफ्रोमबो समाजनि दायित्व आरो जोङो जुदि हिस्ट्रिखौ नायो एबा जारिमिनखौ नायो अब्ला जों मिथियो जे बे गोजोननाया बे गोजोना सम सम बबेबा नङा बबेबा पिरियाव बबेबा समाव अशान्तिबो सृष्टि जादों आरो जेब्लानो बिराद मोनसे अशान्ति एबा गोजोन गैयै मोनसे परिबेसा सृष्टि जायो बेनि इयुनावनो आरोबाव शान्तिया बहाय जाफैफिनो बेनिखायनो गोबां लिरगिरि बिथांमोनहाबो लिरलांदों फोरोंलांदों जोंबो नुदों वार एन्ड पिस बे बिजाबखौ फरायबा जों बेखौ नुयो मोनसे समाव गिदिर दावहा हयथ' जालांनो हागौ दावहा जालांनानै बायफ्रुलांखांनायनि उनाव बे हालामाव बे ओनसोलाव शान्ति गायसनफिननो थाखाय गोबां मानसिफ्रा नारा नाथा नाजायो आरो जोबनायाव शान्तियाबो बहाल जाफिनो बेनिखायनो अशान्तिनि उनाव मोनसे शान्ति शान्तिनि उनाव मोनसे अशान्ति परिबेसा बे बुहुमाव फिरिनि उनाव फिरि जाबोदों नाथाय दिनैनि बे समाव जों साफ्रोमबो गोरों गोरा जाय बिथांमोना दङ जोङो नाजादों सेस्था खालायदों आरो बयबो आवगायबोदों जे जों गोजोनखौ बोरै हमथानानै लाखिनो हागोन आरो बेखौ नोजोर बोनानै स्पेसियेलि बेवहाय जिहेतुके रिलिजियास फ्रिडमनि बाथ्राबो होनदों दा बेखौ होननाय लोगो लोगो जोङो बुहुमनि बाथ्राखौ दोनथ'नानै जोंनि भारत हादरनि बाथ्राखौ जों बुंनानै हायो दा आं टाच खालामनो नागिरदों बे समाव रिलिजियास फ्रिडम भारतनि जे संबिधान बे इन्डियान कन्स्टिटिउसनाव जायखौ जोङो प्रेमबेल होननानै बुङो खुगा फोरनाय एबा प्रस्ताबना बेवहाय जोङो फरायबा नुलाङो बाव गोबां बाथ्रा लिरनायजों लोगोसे बे खुगा फोरनायाव बिथांमोन बादि जार्नालिस्ट खिन्थु बे जाहैबाय राइट टु एक्सप्रेसन जे गावनि गोसोनि साननायखौ नंगौयै बुंफोरनो हानायनि मोनसे राइट जोंहा बयबो दङ बे राइट्सआ गुबुन बबेबा कान्ट्रियाव गैया दा नैबे बिसयखौ लानानैनो नैबे सानै मानसिया सानै जार्नालिस्टआ
फिलिपाइन्स आरो रासियाव बिराद रिस्कफुली खामानिखौ बिसोरो मावदों आरो राइट टु एक्सप्रेसननि सायाव जायआ जोंनि डेम'क्रेसिनि मोनसे सेफगार्ड डेम'क्रेसिनि मोनसे माने मा होनो बेखौ डेम'क्रेसिखौ संबिधान गणतान्त्रिक देशनि मोनसे प्रि कन्डिशन उइदाउट राइट टु एक्सप्रेसन जोंनि बे देशा डेम'क्रेसि जानो हाया डेम'क्रेटिक जानो हाया दा नैबेनि सायाव सानै जार्नालिस्टआ मिस मारिया रिसा आरो मिस्टार मुराटभ बिथांमोन सानैया खामानि मावनायखाय नैबे 2021 आव नबेल पिस प्राइजखौ बिथांमोना मोनदों आरो दा दिनैहाय जोंनि गेजेरावबो बे गोजोननायखौ लाखिनो थाखाय खामानि मावनाया सहज नङा बिराद रिस्कि दा बेनिखायनो आङो खावलायदों आरो फंबाय बिनानावफोर आरो आंनिफ्राय साबसिन गोरोंसिन आंनिफ्राय बैसोआव देरसिन सिबिजाथाव नोंथांमोना जथेस्थ' अभिगथा दंखायो गामिफ्राव मण्डलिफ्राव समाजाव बिसार खालामनानै मानसिफोरखौ गोरोबहोनाया माबादि रिक्सनि बाथ्रा बेफोर बिसयखौ नोंथांमोना जथेस्थ' अभिगथा दंखायो दा नैबे उन्दै फंबाय बिनानावनि थाखाय आं बे बाथ्राखौ रेफारेन्स हिसाबै लाबोदों जे जोङो जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि हादोराव गोजोननायखौ लाखिनो खामानि मावनायाबो सहज नङा दा बेनिखायनो दिनैनिफ्राय बा दानिफ्रायनो जोङो बेखौ सेस्था खालामनि जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे गोजोननाया फैयो आरो गोजोननाय थाब्लासो जोङो लेखा गोरों जागोन खारन न'खराव गोजोननाय थाबासो समाजाव गोजोननाय थाबासो मोनसे समाजनि फरायसाफ्रा स्टुडेन्टफ्रा फरायनायनि मोनसे एनभायरनमेन्टखौ मोनगोन फरायनायनि मोनसे परिबेसखौ मोनगोन आरो होमबासो नोंसोरो लेखा रोंगोन मानसि गिदिर जागोन समाजनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोनो हागोन आरो रिसेन्टलि आङो मोनसे सार्भे खालामदों जे जोंनि स्टुडेन्टफ्रा साबसे ड्राग्स जायो प्रेक्टिकेल 20 जन मानसिफोरखौ आं इन्टारभिउ लादों आउट अफ 20 जन 18 जना ड्राग्स जायो मिथिबाय दा जोंनि एरियानि मानसि आंनिनो मानसिफोर आं एरियाखौ बुङा नामखौ बुङा खिन्थु आं मोनसे सार्भे खालामगासिनो दं ओमफ्राय आङो बिसोरनाव सोंबाय नोंसोरो लेखा फरायना फराया गामियाव सारा रावबो फरायालै ओंखायनो जोंबो फराया अब्ला बे दाया सोरनि